जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोरा आं मोनसे प्रकाशन जेरै नोंथांमोना नायदों बियाम सेटआप चेनेल लोगोफोरजों मैयाहाय गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्टलि निउ बङाइगाव फैखाबाय बे गथ'खौ लानानै जों निउ बङाइगाव दोनफैबाय आरो जोङो बे गथ'खौ बेवहाय आश्रय होनाय जादों ओमफ्राय बेसेबां गोबावसिम थायो बे गथ'आ गावनि गोसो मथे बेयाव थानो हागोन आरो माब्ला थांनो गोसो अब्लानो थांनो हागोन बा जों गथ'नि मोखांखौ देखायनाय जादिया आरो गथ'नि रावबो जों होनाय जाथ'ला मानो होनोब्ला गथ'आ बे भिडिअ बानायनायाव फैनो बादों आरो मैया नोंसोरनो देखायखाबाय क्लिप्स माखासे स' बिनि मोखांखौबो जों देखायनो हाया दायो मानो होनोब्ला माखासे खोथा थायो नालाय स' बिनि थाखायनो दायो बियो माने मोखांखौ गावनो बुंदों आं देखायजाया होननानै आरो दायो मोनसे बाथ्राया जाहैबाय कि बिनि बिब'आबो जोंजों कानेक्टिंआव दं दायो बिनि बिब'जोंबो जों पारमिसन लाखादों कि जों बेयाव दोननायाव आरो बिनि बिब'आबो जेबो हेंथा गैया बाथ्राया जाहैबाय कि बिनि बिदाया बेखौ नायथारला बेखौ जेबो कानेक्सन माने बेजों सोमोन्दोखौनो लाखिनो नागिरला जाबाय कल खालामबाबो रिसिभ खालामा बिनि बिदाया स' बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना जेबो नङा आं दायो जाय जायगानि माने जाय जायगायाव दोनफैदों जायनि न'खराव दोनफैदों बिसोरो माने बेखौ फिसाजो गावनि असे फिसाजो महर बायदियै खांगोन होनना बुंदों जेब्ला माने बिलाइजासिम बे फिसाजोखौ बिलाइजासिम माने गाव माला थाङो सोरजोंबा थांनाय मानाय माने गाव बिनि बे गथ'सानि बे हिन्जावसानि गथ'आ माने मोजां जाजासिम बेखौ माने नायगोन जाहैदों माने ओरैबायदि माने स' गथ'आबो बेयावनो थागोन दायो बे गावनि गोसो गोरबोजों होनना बुंदों आरो जोङो फर्मेलिटिनि थाखाय जों बिएम फान्स अर्गानाइजेसना बेनिफ्राय साइन लागोन माखासे कि गावनि गोसो गोरबोजों बेयाव थानाय आरो लोगोसे बैसोरो जाय मानसिया बेखौ खांगोन आरो बिसोरखौ जों मोनसे साइन खालामगोन कि बिसोरो बेखौ माने मोजाङै जोथोन खालामनानै केयार खालामनानै गावनि फिसाजो बायदि अनगोन फिसाजो हिन्जाव मानसिनि फिसाजो नङा होमबा न'आवथ' मावनाय दांनायथ' जाखानांगौ नङा होमबा मावै दाङैथ' जाखानांखागौ थ' थिग बेबायदिनो बेयावबो बियो जायनि न'खराव थादों बेयावबोथ' मावै दाङै जाखानांखागोन जोंबोथ' मावै दाङै जायो जोंबोथ' सङै खावै जायो नङा होमबा स' बे हिसाबैथ' मावखानांगोन बेथ' सिम्पोल बेफोर जाबाय जास्ट कमनखा नङा होमबा अब्लाबो आं बेनि सायाव बे गथ'नि सायाव बुंदों आरोना कि नानि नों बेयाव थादोंब्ला नों मोजाङै बिसोरखौ नों मा लिङो बिसोरथ' गावसोरखौ बाबा आइ लिंनो थिनदों मिथिबाय ओरैबायदि मोजां आरोना थ' होमबा बिसोर दायो गथ'खौ माने आइबो होनो होमबा बिसोर बेसेबां अनदों आरोना दायो दा गथ'आ बिसोरखौ बाबा होनगोन मागोन बिनि गथ'नि खोथासै दा गथ'आ बारा इसेबां रायलायनाय जायाखै बिराद टेनसनाव दं नालाय दा मानसियाबो बेमार बायदि जानानै दङ एसे स' गोबां हिस्ट्रि दङ माखासे बाथ्राखौ जों बुंफोराबाबो जासै बे गथ'खौ माने बिनि बिदामोनहा बा जाय बिजों सोमोन्दो दङ जाय बिनि सिगांनि जाथायनि सोमोन्दो दङ जिखायानो बिसोर माने बिसोरनो नांला बायदि सोमोन्दोखौनो लाला बायदि आं कल खालामहरदोंमोन रायलायहरदोंमोन डिसकास खालामहरदोंमोन नांला आंनो बेखौ मानसिखौ नांला आं खबर खालामला ओरैबायदि असनमान खालामबाय जोंनि न'खरखौ ओरैबायदि खालामबाय होननानै बे हिन्जावसाखौ बुंदों आरोना ओमफ्राय बिनि गेजेराव माखासे बाथ्राखौ आङो खोन्थानो हानाय नंलिया मानो होनोब्ला बिनि फिउचारनिबो खोथा थाहैबाय नालाय दायो मानो होनबा बेखौ जुदि नांलानो रावबो अब्ला बेखौ जोङो प्रटेक्सन खालामनाया जोंनि दायथ'सै आरोना दायो आंनि बे माने बेलायाव फैबाय मथे नङा होमबा दायो बे हिन्जावसाखौ जायनि न'खराव दोनदों बेयावहाय दायो गाननाय जोमनायनिफ्राय जानाय लोंनायनिफ्राय बिसोरनो आरामसे प्रभाइड खालामजोबखागोन आरो गावनि फिसाजो हिसाबै माने अनखागोन गोबां मोजांनि बाथ्रा आरो बिनि बिब'जोंबो जोङो रायलायदों कन्टेक्ट खालामदों आरो गावनावबो मबाइल दंखायो आरो बेबो गावनि बिब'जों रायलायखादों बाट खोथाया जाहैबाय जोङो बेखौ फ्रिलि होगोन जे नोङो मालाखि नोङो बे न'निफ्राय थांनो गोसो नों थांनो हागोन आरो बाट जोंनि मथेबा बिनि जिउआ जेब्लासिम साक्सेस जाया नङा होमबा बिनि थांखिया जेब्लासिम मोजांसिम जाया बा मोजां राहा गैया बा सोरजोंबा हाबा जानाय बिदि केपासिटि जाथ'वाखै अब्लासिम बेयाव थानानै बे गावनि जिउखौ बा माबा मोनसे गियान गुन सोलोंना लानाया आंनि थाखाय बिराद माने बिसोर साजेस्ट आरो एडभाइस आरोना बे गथ'निसिम ओमफ्राय जिखायानो जादोंला बिनि बिब'आबो बेखौ पारमिसन होदों कल खालामदोंमोन जोंनाव रेकर्ड दङ आरो बिनि गेजेरावहाय बे गथ'आ दायो बेयाव थासिगोन बेयाव थानानै बेयो माखासे सोलोंथाइ सोलोंनानै लासिगोन गथ'आ गासै दासो 18 बोसोर जादों 18 years old दासो ओमफ्राय बे गथ'आ दायो बेवहाय थानानै माने माखासे जिउखौ खुंसिगोन आरो स' आं माखासे लोगोफोरखौ थेंक इउ आरो बिनि गेजेरावहाय जोंनि बे गुवाहाटीयाव थानाय मादै सनायस्रि स्वर्गियारि थेंक इउ स' माच नोंथाङा साननै बा हरनै बेखौ आश्रय होनायनि थाखाय दोननायनि थाखाय आरो बिनि गेजेराव हार्स बर' बिथाङा बे गथ'खौ एसेबां गेदेर खैफोदनिफ्राय बासायनायनि थाखाय हार्स बर' बिथांसिमबो रोजा रोजा खुलुमनाय जासिहरबाय आरो जोंनि बर' माहारि गासैनिफ्राय जानानै आङो हार्स बर' बिथांसिम
रोजा रोजा खुलुमनाय जासिहरबावबाय खेबसेबाव आरो नोंथां बायदि जोंनि बर' हारियाव गोबां गोनांथि जानानै दङ स' बेबायदिनो खामानि मावबाय था आरो जाय मिशन जोङो सानदोंमोन बे मिशना साक्सेस जाबाय नङा होमबा जों गथ'खौ दोनथ'बाय पुलिसनिफ्राय बरनबाय नङा होमबा आरपिएफनिफ्राय आरो बेनि गेजेराव जोङो जायनि न'खराव जोङो दोनफैनो सानदोंमोन जाय न'खरा बेखौ गावनि फिसा महरै खांनो सानदोंमोन बेनि न'खराव जों हरजों हर दोनफैबाय आरो गथ'आबो दायो खुसि स' गथ'आ खुसि मिन्स जोंनि खामानिया बेनोमोन नङा होमबा स' गोबां गोजोननाय मोनबाय आङो आरो बिनि गेजेरावहाय थेंक इउ स' माच रायजो राजाफोर नोंसोर बेबायदिनो अननाय आरो माने जासिहरबाय थाबानो जाबाय आंखौ आरो बिनि गेजेराव मदद होबाय थाबानो जाबाय आंखौ